लाइमोनफ्रा सांग्रां जा। बाइक साखावग्रा लाइमोनफोरनि थाखाय गिदिर खैफोद लाबोदों। बाइक साखावनायानो नोंथांनि खैफोदखौ लाबोनो हागौ। नोंथाङा बाइक साखावनायनिफ्राय जानगाराव था। मख'नो गोनांदि सिमला पुलिसा बाइक साखावग्रा 72 लाइमोनफोरखौ हमदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला पुलिसा बाइक साखावग्रा 72 लाइमोनफोरखौ हमनायजों लोगोसे गंद' बाइकखौ जब्द खालामदों आरो बे हमजानाय 72 लाइमोनफोरनि सायाव आयेनारि राहाजों साजा होनाय जागोन। आथिखालाव लाइमोनफ्रा केटिएम बाइक एबा बायदि बायदि बाइक लानानै लामा सामाफ्राव बाइक स्टान्ड खालामनानै गोबारै साखावनानै गोबां जाब्रबथाय जानायखौ नुनो मोनो। नाथाय बे बारनिफ्राय गिख्रंथाव बाइक साखावग्रा लाइमोनफ्रा पुलिसनि नोजोरनिफ्राय बारग'नाय नंला। नोंथाङा सांग्रांथि गैयै गोबारै साब्रांना बाइक सालायोब्ला बे बारनिफ्राय जोबथेसालियाव थांनांनो हागौ। बेनिखायनो सांग्रांथि गैयै बाइक साखावग्रा लाइमोनफ्रा राजा लामाफ्राव गोबारै बाइक साखावनायनिफ्राय जानगाराव था। सांग्रांथि गैयै राजा लामाफ्राव गिख्रंथावै बाइक स्टान्ड खालामनायानो नोंथांखौ गिदिर हाखराव खोख्लैनो हागौ। बाइक साखावग्रा लाइमोनफ्रा सांग्रां जा। बाइक साखावग्रा लाइमोनफोरनि थाखाय गिदिर खैफोद लाबोदों। बाइक साखावनायानो नोंथांनि खैफोदखौ लाबोनो हागौ। नोंथाङा बाइक साखावनायनिफ्राय जानगाराव था। मख'नो गोनांदि सिमला पुलिसा बाइक साखावग्रा 72 लाइमोनफोरखौ हमदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला पुलिसा बाइक साखावग्रा 72 लाइमोनफोरखौ हमनायजों लोगोसे गंद' बाइकखौ जब्द खालामदों आरो बे हमजानाय 72 लाइमोनफोरनि सायाव आयेनारि राहाजों साजा होनाय जागोन। आथिखालाव लाइमोनफ्रा केटिएम बाइक एबा बायदि बायदि बाइक लानानै लामा सामाफ्राव बाइक स्टान्ड खालामनानै गोबारै साखावनानै गोबां जाब्रबथाय जानायखौ नुनो मोनो। नाथाय बे बारनिफ्राय गिख्रंथाव बाइक साखावग्रा लाइमोनफ्रा पुलिसनि नोजोरनिफ्राय बारग'नाय नंला। नोंथाङा सांग्रांथि गैयै गोबारै साब्रांना बाइक सालायोब्ला बे बारनिफ्राय जोबथेसालियाव थांनांनो हागौ। बेनिखायनो सांग्रांथि गैयै बाइक साखावग्रा लाइमोनफ्रा राजा लामाफ्राव गोबारै बाइक साखावनायनिफ्राय जानगाराव था। सांग्रांथि गैयै राजा लामाफ्राव गिख्रंथावै बाइक स्टान्ड खालामनायानो नोंथांखौ गिदिर हाखराव खोख्लैनो हागौ।